जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ साब्रै मुस्लिमफोरखौ फासिनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों एबसु आफादा। साब्रै मुस्लिमफोर जायबा जोंनि बर' हारिनि 13 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामबोनानै 2 दाननि गोरबोआव गथ' दोनदोंमोन आरो बे गथ'खौ बे समाव आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव आरो दा बेनि सायाव जोंहा एबसु आफादा बिसोर साब्रै दायनिगिरिफोरनि मुङानो जाहैबाय आशराफुल आली, बलटिफ हक, दिलदार आली शेख आरो खैरुल आली। बिसोर साब्रैनि मुसुखा बानायनानै सावनानै एबसु आफादा बिसोरखौ फासिनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। बेबायदि जाथाया गले गले जागासिनो दङ। दा बेनिखायनो एबसु आफादाबो गोख्रों दाबि खालामदों दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा नांगौनि थाखाय। जोंनि बर'नि जायगायावनो बर' हारिया रैखाथि गैलानाय बायदि जाहैबाय। क'क्राझाराव आरो गोबां जिल्लाफोराव जोंनि बर' फिसाफोरखौ गाग्लोबगासिनो दङ, जिनाहारि खालामबोगासिनो दङ आरो बे जाथाया गोदान नङा। सिगांबो जादोंमोन आरो बिदिनो गोबां जाथाय जादोंमोन। दा बेनि सायावबो नोजोर लाखिगासिनो दंखायो आरो इयुनाव मा जागोन बेखौ दा जों बुंनो हाया। नैबे गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय नारेंगि ओनसोलनि बन्दायाव फरायबाय थानाय सासे 10 थाखोनि फरायसाखौ, जाय फरायसानि मुङानो जाहैबाय नितिश कुमारखौ अभिजित बरुवा मुंनि सासे दुथां सुबुङा किडनेप खालामनानै लांखारनानै नितिश कुमारनि न'खरनिफ्राय नोगोद 7 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो 7 लाख रांखौ दाबि खालामखांनायनि उनावनो अखानायैनो बे नितिश कुमारखौ अभिजित बरुवाया बुथारदों आरो लंटं खालामनानै मानसिखौ हाग्रायाव गारनानै दोनदों। लंटं खालामजोबदों, सि गैया नितिश कुमारनियाव। उनाव पुलिसा बेनि गोथै सहखौ बन्दा ओनसोलनि हाग्रानिफ्राय बोखांनो हादों आरो जायबा बुथारग्रा अभिजित बरुवा, नैबेनो जाबाय अभिजित बरुवा आरो अभिजित बरुवाया हाथिगाव ओनसोलाव दखान होनानै जायोमोन। ओरैबायदि साननो गोनां जाबाय आथिखालनि जुगाव, जेखिबो माने हिनजावसायानो जा हौवासायानो जा जेबो रैखाथि गैला। हिनजावसाखौ बुथारो, हिनजावसाफोरखौथ' जिनाहारि खालामनानै बुथारो, सावथारो आरो हौवासाफोरखौबो नै लांखारबाय, बुथारबाय आरो लंटं खालामबाय। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो न'खरनि मानसिफोरनिसिम आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों। अब्ला जों दा सावरायगोन जोंनि बे काछार डिस्ट्रिक्टआव गंसे बाइक आरो गंसे गारि, बेखौ हरनि समाव न'आव लाखिना दोननायावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा, सानैबो गुबुन गुबुन मानसिनि, गारिया बेलेगनि आरो बाइकआ बेलेगनि, माने गुबुन सानै मानसिनि आरो, ओमफ्राय मोनायाव फैनानै बिसिनि गारिखौ सावनानै गालांदों, सावनानै सेवहांगार खालामदों। दा बे जाथायखौ सोर खालामखो बेखौ जेबो गुमुर मोननाय जायाखै। नाथाय बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा इनभेस्टिगेसन बा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसरित, न'आव लाखिना दोननाय गारिखौनो सावना गालांदों आरो गारि सावजानायफोरनि मुङानो जाहैबाय फिरज उद्दिन आरो आब्दुल मातलिब, सानैबो मुस्लिम मानसि। जोंनि बे काछार डिस्ट्रिक्टआवथ' बांसिन बाङालिफोर दं नालाय, बिसोर मुस्लिम मानसि। दा बे जाथायनि सायाव दायनिगिरिखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ। ही घटना पोहरले আহিল। तो घटना जोआ 25 तारिख 6 माह 2023 घटना एटू और सन्मानी छोवालीजनीक जी दम दी पेलाय छोवालीजनीक घटना माने पोहरले আহিল। यार उपरत आमी धिक्कार जनाइछो आरो गरिहना दिछो जी माने आशराफ आली और रफिकुल हक, खैरुल आली, दिलदार आली शेख तेखेतসকলে जी दलबद्ध भावे दर्शन करिले এই ঘটনাটো আমি क'क्राझार जिल्ला निखिलबर ছাত্ৰ সন্থাৰ পৰা গৰিহণা দিছো আৰু এই ঘটনাৰ লগত জড়িত থকাসকলক আজি মানে क'क्राझार पुलिस प्रशासने एरेस्ट करिले और यार कारणे आमी पुलिस प्रशासनक धन्यवाद दिছো और यार लगते आमी क'क्राझार जिल्ला निखिलबर ছাত্ৰ সন্থাই दाबी जनाब विचारिছো जे ब्रिटिशসকলক ভালকৈ তদন্ত কৰি পেলাই আৰু যি কণমানি ছোৱালীক যে ৰেপ বা ধৰ্ষণ কৰিলে তেখেতসকলক উচিত শাস্তি বিহাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছো। লগতে তেখেতসকলক ফাঁসি দিবৰ কাৰণে
আমি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা দাবী জনাইছোঁ। কাৰণ আজি কোকৰাঝাৰ অঞ্চলত বহুতো ঘটনা ঠিক তেনেকৈ ঘটি আছে। ইয়াৰ কাৰণে আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা সকলোকে ক'ব বিচাৰিছোঁ, যি সমাজ বিৰোধী কাম বা সমাজ বিৰোধী কাৰ্যকলাপ কাম আজিৰ দিনত বহুতো মানে কামবোৰৰ লগত জড়িত হৈ আছে। এই কামবোৰৰ লগত যাতে আমাৰ মানৱতাহীনত যিটো ভুগিছে, এই মানৱতাহীন যাতে আমাৰ সমাজত যাতে প্ৰশ্ৰয় নাপায় বা সমাজত যাতে আমি যিটো দিব নোৱাৰোঁ, ইয়াৰ কাৰণে যিসকল এই মানে ঘটনাবিলাকৰ লগত আজিও জড়িত হৈ আছে, তেখেতসকলক সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ, যাতে সমাজখন বিশৃংখলা নকৰি পেলাই সকলো ভাল সমাজ কৰাৰ কাৰণে আগবাঢ়ি আহিব লাগে বুলি আপোনালোকৰ চেনেলৰ মাজেদি সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ।